जों बर' हारि जानानै बर'जों नायसनजायाबा जों होमबालाय सरखारफोरखौ बे गोदान सरखारफोरखौ बायदिसिनाफोरखौ जों देरहाहरनानै मा लाब रायजोफोर लाबानो गैयाना बैबारनिफ्राय जोङो रायजोनि सुजुग सुबिदाखौ मावना होआबा रायजोफोर देग्लायनिफ्राय सोरबाफोर एमएलएफ्रा सोरबा एमपिफ्रा सोरबा एमफ्रा माबा जायखियानो फैया मानो रायजोफोर एबारनिफ्राय महर होनो फैयोबा रायलायबो नाङा होसोहरनांगौसो बाराबा। थारैनो कारिगाव बाजारनि साहा ओनसोलाव सरकारनि जेबो जौगानाय खामानि मावनानै होआखै नामा? होमारदोंब्ला मानो थारंगुरि बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय कारिगाव सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनियावनो नखर नखर फैसा खांनानै लामा दालां बानायना लानो गोनां जाबाय थादों। लामा दालां बानायना होफैयाब्ला जों गामि हाल्दैबारि गामियाव रावबो भट बिनो दाफैथों। एबारनिफ्राय सोरबाफोर बहरफोर बिफैयोबा जों होनाय जानाय नङा। जोङो खाथार गैया रायजोफोर बयबो खौसे जाखा। जायनो जोंनि गामियाव भट बिनो फैयो बिथांमोनखौ रायजो राजाफोरासो होसोहरनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों कारिगाव हाल्दैबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा। सोरबाफोर एमएलएफ्रा सोरबा एमपिफ्रा सोरबा एमफ्रा माबा जायखियानो फैया मानो रायजोफोर एबारनिफ्राय महर होनो फैयोबा रायलायबो नाङा होसोहरनांगौसो बाराबा। आंनाथ' बिदिसो रायजोफोर। सरकारखौ लामा नायाजासे रायजो राजाफोरा गामियावनो नखर नखर फैसा खांनानै लामा दालां बानायना लादों। नै जोंनि गामिया नखरफायाव 200 खांनानै आरो 20,000सोनि 30,000सो बाजार खालामनानै जोङो बे लामाखौ दिनै साक्सेस खालामबाय आरो। गोदोबो फुराना सरकारा जोंनो जेबो जौगानाय खामानि मावना हराखै आरो दानि इउपिपिएल सरकाराबो जोंनो जेबो हराब्ला जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ मा जागोन? सरकारखौ लामा नायालासेनो गामिनि लामाखौ खोनानै लादों कारिगाव हाल्दैबारि गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि बेन्दोङाव थामहिनबा थिथागुरि जौगाखां खोन्दो कारिगाव थारं सेरफां बिसिडिसिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजाफ्रा गोलाव सम सरकारनि अनसुंथाइनिफ्राय आनज्रायना थाबोनो गोनां जादोंमोन। कारिगाव बाजारनि साहा साखाथियाव थानाय हाल्दैबारि गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय बोसोरावबो गामिनि रायजो राजाफोरनाव जयैनो रां खांलायनानै गामिनि गाज्रि लामाखौ खोनानै लादोंमोन आरो देग्लायबो जयैनो नखरफायाव 200निफ्राय 300 रां खांनानै खोनानै लानो गोनां जादों। बे समाव गोबाव सरकारनि अनसुंथाइनिफ्राय आनज्रायनानै थाबोनो गोनां जानाय कारिगाव हाल्दैबारि गामिनि रायजो राजाफोरा आथिखालनि बिटिआर खुंथायाव थानाय सरकारजों लोगोसे ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारिनाव गावसोरनि रायजोनि लामाखौ फाहामनो थाखाय अनसुंथाइ बिहरदों। जों गोदोनिफ्रायनो बेयावनो रायजो जाबोबाय। बेनिफ्राय जोङो भटखौ होयो जायखि एमपि एमएलए जाया जों बयनोबो होयो। ओमफ्राय दा जोंखौसो नायसनफिना। दा जोंहा संसार जानायाव जि जाल्ला गोदोनिफ्रायनो संसार जाबाय लामा दोंसे मोजां गैया बायदिसिना गैया जोंनाव। हरै डाइरेक्ट कारिगावनिफ्राय ओरै आवदां थांनाय लिंसन थांनाय लामा दं बेबो फुरा गासे मावलायबाय गैया फुरायानो जाया। सोरबा सोरबा मावबाय बिदिनो थाखाफ्रा जानानै थाखो ना माखो मावफुंजोबा। ओमफ्राय जोंहा ओरै संसार जानाय मानसिफ्रा बिराद जाल्ला गोग्लैनानै दं जोंनि बे जायगायाव। बेनिफ्राय ओरैबो जोङो थांनो हाया नै बालाजान दैखौ बारनो हाया। आजां गाजां ओरै दाब्रिनिफ्राय फैयो आवदांनिफ्राय फैयो गथ'फ्रा जाल्ला एखनबा दैयाव गारलुना गोग्लैयो स्कुलाव थांनो मोनला न'आव थांफिननांसै उफाय गैया। बिदिजों खस्थ' मस्थ' जोङो सोलिनानै दं रायजोफोर। ओमफ्राय जेरैबो थांनो हाया लोमजाबाबो साजाबाबो जों साइकेलजों बोरै लांनो बेमारिखौलाय। दा जोङो खुनुरखम बिदिनो खस्थ' मस्थ'यै दैफोरखौबो बानानैसो बारहोनाङो। बेनिफ्राय दा जोंखौ रावबो नायसनला नामा सरकार गोदानाबो नायसना फुराना सरकाराबो गोदो नायसनलाङाखिसै जोंखौ। जोंनि संसार जानायाव इसेबां जाल्ला गोग्लैदों रायजोफोर। एबारनिफ्राय सोरबाफोर बहरफोर बिफैयोबा जों होनाय जानाय नङा। जोङो खाथार गैया रायजोफोर बयबो खौसे जाखा। आंनि बुंनायखौ जुदि सैथो सानाब्ला गोदोनिफ्राय रायजो जानानै जोङो जेबो मोन्थाय मोनाब्ला होमबा मा जागोन जोंनि संसार जानाया? रायजोफ्रा अननो रोङा हारिखौ अननो रोङा नामा? जोंबो सासे बर' हारिसो। जोङो बर' हारि जानानै बर'जों नायसनजायाबा जों होमबालाय सरखारफोरखौ बे गोदान सरखारफोरखौ बायदिसिनाफोरखौ जों देरहाहरनानै मा लाब रायजोफोर लाबानो गैयाना। बैबारनिफ्राय जोङो रायजोनि सुजुग सुबिदाखौ मावना होआबा रायजोफोर देग्लायनिफ्राय सोरबाफोर एमएलएफ्रा सोरबा एमपिफ्रा सोरबा एमफ्रा माबा जायखियानो फैया मानो रायजोफोर
एबारनिफ्राय महर होनो फैबा रायलायबो नाङा होसोहरनांगौसो बाराबा आंनाथ' बिदिसो रायजोफोर ओमफ्राय अननानै जोंहा बे सारमोना दा अननानै जोंखौ जाहाथे नायसनना होफैयो रायजोफोर होमब्ला जों गोजोननाय मोनगोन जोंनो लामा बा दालांफोरखौ एकदम क्लियार नांथारगौ लोमजाबा साजाबा जों जेरावबो लांनो मोना नालाय सोरबा सोरबा बिदिनो गोदोनिफ्रायनो खस्थ' मोनबोबाय डाक्टार अजानाव होसोनो लामा गैया थैगुलायलांबाय सोरबा सोरबा जिउ गोमालांबाय दा बेखिनि आरो रायजोफोरा बुंबानो जाबाय सोरबाफोर फैयोब्ला एबार जों बहरखौ होला जोंनो लामाखौ क्लियार होग्रो होनबासो जोंनो क्लियार होखांबासो जों बहरखौ होनाय जागोन होननानै बुंबानो जाबाय रायजोफोर ना मारै दे आंनि बुंनांगौआ एसेनोसै नंगौ जोंनि गामिया थांनाय बोसोरावबो बिदिनो 50-60 हाजारसोनि लामा बानायनानै लादों आरो दालां बानायनानै लादों आरो दाबो दिनैबो नै जोंनि गामिया न'खरफायाव 200 खांनानै आरो 20 हाजारसोनो 30 हाजारसो बाजेट खालामनानै जोङो बे लामाखौ दिनै साक्सेस खालामबाय आरो बिराद उसुबिदा जों सरखारनिफ्रायबो मोना रावनिफ्रायबो जों मोना गामियानो जों थाइसे थाइनै डनेसन खालामनानै बे लामाखौ मावनाय जाबाय। नोंथांमोननि नैबे रायजो जानाय गामियाव बेसेबां गहर दं? जोंनि रायजो जानायाव जोंनि बे गामियावहाय दा 67 दङ 67 गहर जोंनि बे गामिया। हय नंगौ जोंनि हाल्दैबारिया अनेक माने बिफदाव दङ दा जोंनि हाल्दैबारि गामिया लोमजायोबा साजायोबा जोङो गारि गंसे एम्बुलेन्स बिहरनो हाया गारि गंसे जोङो मोजां गारि लाबोनो हाया बे दालांजोंबो जोङो गारि बारहोनो हाया खुनुरुखुम लोमजायोबा जोङो टट' गारिजोंसो लानानै बैनिफ्राय एम्बुलेन्सआव थिखांनांगौ गोनां जायो दा बेफोर समयसाखौ लानानै जोङो जोंनि बे हाल्दैबारि गामिखौ एसेब्लाबो जोङो सारमोनखौ नायसनहरजानो लुगैदों दा बेनि थाखायनो जों सारमोनखौ खावलायहरो जोंनि हाल्दैबारि गामिखौबो एसे अननानै नायसनो नैबे दालांखौबो सारमोनहा अननानै लुफुंनानै होयो दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनानै एसे मिडिया लेंहरनो गोनां जानानै सारमोननिसिम जों जाहाथे नैबे मिडियानि गेजेरजों सारमोननिसिम एसे खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा नैबे हाल्दैबारि गामियाव गोबाव सम रायजो जाबाय नाथाय नोंथांमोननि हान्थिनाय नैबे लामाया दासिमबो मोजां थासारियाव गैया बे मोजां थासारि गैयैखौ लानानै नोंथांमोनहा दिनै रायजोयैनो मोनसे खामानि मावनाय हाबाफारि लादों मा बुंनो सानो बे बिथिङाव? सिगांसिनथारावनो खौरां नायगिरि रायजो राजानिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बाथ्राया बेनो जोङो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि ओरै साहा थानाय कारिगावनि अतिरिक्त 2 किल'मिटार 1.5 किल'मिटारसो साहा बालाजान दैनि सोनाबहा जोङो रायजो जानानै दङ बेखौ होनो हाल्दैबारि गामि दा हाल्दैबारि गामि हिसाबै जोङो समस्या दङ जायनाखि दालां बे दालांनि समस्याया ओरैबायदि समस्या बेजों फरायसाफोरनि हान्थामेला आबादारिफोरनि हान्थामेला आरो फालांगियारिफोरनि हान्थामेला जोबोद उसुबिदाजों जों भुगिना थायो बेखायनो जों खावलायो सिगांबो जों 17 बोसोर BPF सरकाराव जेबो मोनाखिसै जों गथायैनो थाबोदोंमोन जोङो गोबां मावबोदोंमोन किन्तु दिनैसिम जोंनो जेबो समस्याखौ समाधान खालामना होआखै बेखायनो जों खावलायहरनो लुबैदों दानि गोदान सरकारा प्रमद बर' सारमोनहा जोंनि बे समस्याखौ नायसनो लरेन्स इस्लारि सारमोनहा जोंनि बे समस्याखौ नायसनो जों बेखौनो खावलायहरदों। मा बिसटिस गोलैयो नोंथांमोना? जोंनि बिसिडिसिया जाहैबाय कारिगाव थारं सेरफां BTC समस्तिया जाहैबाय 12 नं सालाकाथि समस्ति दा जोङो जेबो मोनफुंनो हायैखाय दिनै मिडिया कर्मिफोरखौ लेंहरनानै जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। नैबे गामिनि जे रायजो जानाय नोंथांमोनहा बे लामाजों थांलाय फैलायाव गोबां दिगदार जायो होननानै खौरां मोनदों बेखौथ' गोबां दिगदारखा दिनै जों दिगदारनि थाखायनो जोङो सिरियै दंमोन जों फोसावाखैमोन दिनै जों सिरि थाबाबो जेबो मोनफुंनो हायैलाय बेखायनो फोसावोबा माबा मोनसे जागोन सानना जों दिनै फोसावदों रावबो नायसना फोसावनाय गैयाबा दा दिगदारा बेनो दहायनो आं बुंखाबाय स्टुडेन्टफोरनि दिगदार फालांगियारिफोरनि दिगदार आबादारिफोरनि दिगदार बेखायनो बे दिगदारखौ सरकारा अननानै जोंनो मोजां मोनसे दालां आरो जेनेबा लामा बानायना होनो थाखाय जों सरकारखौ गुरैयै खावलायहरदों। बाथ्रायाथ' सैथो बुंनो थाङोबा बे दालाङा बे लामाया हाल्दैबारिनिल' समस्या नङा
हालदैबारियाल' जे बे दालांजों थाबायगोन बे नङा समस्त बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बेबायदि जेंनाजों भुगिनांगासिनो दङ फ्राय बुंनो थाङोबा बे ओनसोलनि मानसियानो जोंनि माने बे ओनसोलाव दा दैज्लां फैलायबाय दैज्लां समावथ' नै खस्थ'आ जोंना मोगा मोगि जानांसिगौलाय मेसेंब्ला बिदिनो बांद्राय रावबो थाल लाया खिन्थु दैज्लांबा हले बबावबा सागरफोर बायदि लोमो आरोखि दा बेखायनो बेफोर उसुबिदाखौबो जुदि नायस'नाब्लाथ' आरो मा बुंबावनो जोङो थाङो MLA फोरनाव बायदिसिना गोजौआवथ' जों थाङा बांद्राय सिगांबोथ' जोङो BPF सरकारावबो MLA फोरनाव थांखायानोमोन जों बिर'धि हिसाबै दाबोथ' जोंनि फैबाय हिसाबै जों थांबाबो मोजां रायलाया आच्छा जों बायदिजों मोजां रायलायाबा आरो सोरजों रायलायबावनांगौ पार्टिनि खामानि मावबोदों जोङो मोनसे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPL नि अर्गेनाइजिं सेक्रेटारिबो जाबोदों आङो जों बायदिजों रायलायाबा सोरजोंथो रायलायबावनांगौ बे MLA फ्रालाय मा चेनेल नांगौ बिसोरनोलाय चेनेला सोरबायदिया जायो बिसोरनि थाखायलाय गामिखौथ' बुंनो हाया बे ओनसोलाव मेला गामि दङ ओरै फ्राय सा ओनसोलनि आवदांनि साहा बेसे गोबाव जाखो नोंथांमोनहा बे ओनसोलाव रायजो जानाया जोंनि रायजो जानायाथ' जोंनो उन्दैमोन गोबावनि खोथाखौ बुंनो रोंला आङो 40 बोसोरसो जाबाय खोमा फ्राय 47 जाबाय होनदों जोंना सिनियरफ्रा आरो बेनोबाव गुरैयै खावलायहरदों जोंनि बे समयसाखौ नायनानै होबानो जोङो गोजोननाय दङ एम्बुलेन्सथ' जेबो हाबा बुंखाबाय बे फरायसाफोरनि समयसा आबादारिफोरनि समयसा बेबायदिनो फालांगियारिफोरनि समयसा दा लोमजाबा साजाबा जोंहा जेबो एम्बुलेन्सनिबो सुबिदा गैया आरो बैजों मोनसे लामा दं मालसिं लामा बेखौबो जागोन होननानैल' खोनायो नाथाय जेबो गैया नैबे जायगायाव आगान होफैयाखै नामा देरहासार बसुमतारिजोंथ' जों खेबसेबो रायलायफेरा आरो सिगाङाव जों बिथांनि बिर'धि थाबायबोबाय थाबाय जों मा मोखाङै रायलायनो दा जोंनि गारजेन हिसाबै जोंहा MLA दङ जों MLA नाव सम सम थाङो बिसोरबो जोंनि समाधानखौ मावफुंनायनि खोथाखौनो होआ आरो होयो होब्लाबो जागोन होननानैल' बुङो खिन्थु दिनैसिम जाफुङाखै आरोखि